खुलुमबाय गोजोन फुंबिलि। मोख्रायाबो माब्लाबा दालाइनिफ्राय गोग्लैयो, मोख्रायाबो माब्लाबा बिफांनिफ्राय गोग्लैयो। थामहिनबा गासैबो माब्लाबा गोरोन्थिखौ मावो। नाथाय बयनिख्रुइ गेदेर बाथ्राया जाहैबाय नोंथाङा बै गोरोन्थिखौनो एखे रोखोमै बेसेबां बार मावखो? मा नोंथाङा एखे गोरोन्थिखौनो बार बार मावदों नामा? जुदि नोंथाङा एखे गोरोन्थिखौनो एखे रोखोमैनो जुदि बार बार मावदोबा नोंथाङा थारैनो सासे दायनिगिरि सुबुं। बे बाथ्रानिफ्राय हे आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन, फरायसा नोंथांमोन, मा बुजिखो नोंथांमोना? थारैनो मोख्रायाबो जाबायदि माब्लाबा दालाइनिफ्राय गोग्लैनो गोनां जायो, बेबायदिनो गासैबो माब्लाबा गोरोन्थिखौ मावफ्लांखायो। खनसे नङा, खननै नङा, खनथाम, गोबां बारबो मावनो हागौ। नाथाय मा नोंथाङा बै गोरोन्थिखौ मिथिनानै मावदों ना बुजिस्लाबियाव मावदों? जुदि नोंथाङा मिथिनानैबो बार बार गोरोन्थिखौनो जुदि मावदोंबा नोंथाङा थारैनो सासे गोरोन्थि सुबुं, नोंथाङा थारैनो सासे आनला सुबुं, नोंथाङा थारैनो सासे थगायसुला सुबुं। नाथाय नोंथाङा जुदि मिथिस्लाबियाव गोरोन्थि मावा साननानैबो गोरोन्थि जुदि जाफ्लांबाय थादोंबा नोंथाङा थारैनो मोजां सुबुं। बेनिखायनो आं अरायबो मोनसे बाथ्राखौ बुंगोन, सासे मानसिनि मोनसे मोननै गोरोन्थिखौ नुनानैनो नोंथाङा माब्लाबा बै सुबुंखौ गाज्रि होननानै दाबुं। आरो नोंथाङा गावबो गावनि खनसे खननै गोरोन्थिनि थाखायनो माब्लाबाबो हताश जानानै गावनि मावनो गोनां खामानिनिफ्राय, गावनि मावनो गोनां थांखिनिफ्राय, होसोनो गोनां थांखिनिफ्राय माब्लाबाबो दादोरोद। नोंथाङा नाजालांबाय था। नोंथाङा मोजां लामाजों, मोजां राहाजों, मोजां गोसोयै मावलांनो नाजाबाय था। नोंथाङा थारैनो देरहासार जागोन। बेनिखायनो मोनसे गोरोन्थिनिफ्राय, मोननै गोरोन्थिनिफ्राय, मोनथाम गोरोन्थिनिफ्राय नोंथाङा रावखौबो गाज्रि होननानै दाबुं, गाज्रि होननानै साननानै दाला। आरो नोंथाङाबो खनसे गोरोन्थि जायोब्लानो, खननै गोरोन्थि जायोब्लानो, खनथाम गोरोन्थि जायोब्लानो दुखु जानानै, हताश जानानै, गोसो बायग्लिनानै जसोनानै दाथा, जस्रिनानै सिरि सिरि बहाबा आन्दोआव दाथा। नोंथाङा मोगथाङाव फै आरो बै गोरोन्थिखौ फोसाबनो नाजा आरो मोजाङै मावलांनो नाजा। अब्ला थारैनो नोंथाङा नोंथांनि थांखिसिम सहैनो हागोन, देरहासार जानो हागोन। बेखौ अरायबो गोसोआव ला। मानसिया गोरोन्थि जायोब्लाबो बै गोरोन्थिखौ जुदि फोसाबनो नाजाबाय थायोबा नोंथाङा सानसेबाबो मोजां मानसि जानो हागोन। बेखौ अरायबो गोरबोआव साननानै ला। रावबो सुबुङा माब्लाबो गासैबो बिथिङाव सैथो जाखानानै फैया, गासैबो बिथिङाव रोंखा राखा जानानै फैखाया। गोरोन्थियाथ' जाखागोन। नाथाय बेखौसो नोंथाङा नोजोर होनांगोन जेन बै गोरोन्थिखौ नोंथाङा बार बार मोनसे रोखोमैनो, मोनसे गोरोन्थिखौनो बार बार दा मावनो नाजा। बिदि मावोब्ला नोंथाङा थारैनो सासे गोरोन्थि सुबुङाव गोलैगोन। आसा खालामबाय नोंथांमोना माखासे गियानखौ मोनबाय। खुलुमबाय।